खुलुमबाय रायजोफोर नैबे समाव आंजों दंफैयो सिनायदोंना रायजोफोर बयजोंबो सिनायजानाय जोंनि बर'फ्रा बयबो सिनायखाजोबो बिथांखौ नङा होमबा बिथाङानो जाहैबाय जोंनि बर'नि सासे टप सिंगार मेथाइ खनगिरि रायजोफ्रा गोसो दंना मुलुगा फाग्ला जाबाय होनबा फाग्ला जाबाय होनग्रा खनग्राया आदायानोमोन नङा होमबा सिगां आंनि रेकर्डिं बियो एकदम बर'नि मुंदांखा गोसोआव नांहाबनाय मेथाइ आरो बर'नि फाग्ला जाबाय होनबा फाग्ला जाबाय संख्रि बानलु दामाबो बारा जाबाय आदायानो खनदोंमोन मेथाइखौ आरो आदाया मा समाव खननायमोन बेखौ 2020 फेब्रुवारियावहाय आरो आदानि मोनसे दा टप जोंनाव सोलिबाय थायो मोनसे मेथाइ मा होनोमोनलाय जुलिनि देंखो खोनायोब्ला होननाय आदानि मेथाइआ टप सोलिबाय थायो दासिमबो साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाया दा बे मेथाइखौ लगायो आरो जुलिनि देंखो खोनायोब्ला खनगिरिखौ नुखाबाय ना बोरायबाय रायजो ठीक আছে गोजोन्थों दिनै आदानि मेथाइ खननायखौ जों नुगोन आरो आदाजों जोङो रंजालांबाय थागोन आदाखौ जों दिनै फुल सापर्ट होगोन आदानि खनायाव जों बयबो थाफागोन धेमाजि मा होनोमोनलाय बे जायगाखौ गबिन्दपुर मिमांनि गबिन्दपुर दंफैयो दा ओमफ्राय गोदोनि आबै आबौआ बेखौ बर' रावाव बाल्थिंपारा होनोमोन बेखौ बाल्थिंपारा होनबा बांसिन मिथियो ओमफ्राय लिरनायाव गबिन्दपुर लिरो खिन्थु बर'फ्रा गोदो आबै आबौआ बेखौ बाल्थिंपारा होनोमोन आरो बेयो मिमांनि बाल्थिंपारा ओमफ्राय गबिन्दपुरा जाहैबाय मोनसे मा होनो बेखौ रिभिनिउ भिलेज आरो रिभिनिउ भिलेज खिन्थु गबिन्दपुरनि सिङाव थानाय बे बाल्थिंपाराया एकदम बर' मोनसे गामि आरो बे गथै बर' गामिमोन ओमफ्राय दै फैदों बे समाव दै फैनानै बे गेरमेर दै फैनानै एसे जायगाया हेफाल हेफाल जाबाय बाला जालांबाय मिमांनि बाल्थिंपारा होनना बुङो आरो रिभिनिउ जाबाय गबिन्दपुर बर'नि मोनसे मैखोम जायगा आदाया सिगां फैखांबायना जोंनि जायगायाव आङो बेनो फ्राय गिबि खेब आंनि थाखाय आं दहाय फैग्रो मोना एसे बेरायनायबो जाबाय मोजां मोनदों फैनानै बहुद मोजां मोनदों दा रंजालांसै धेमाजिनि आइ आफा आरो आदायादि आं बे जायगायाव साख्रि मावफैदों बेखौ मिथियामोन आरो सारप्राइज जाबायदों आं नंगौना नङा सानदों गोमोफैदों आरोखि माने फेरेंगा सार नि गामियावहाय हजों थायो नालाय फेरेंगा सारजों फैफादोंसो सानदों मिथिलांबाय फंबाया माने बेवहाय साख्रि मावो 2.5 बोसोर जाबाय 2.5 बोसोर 3 बोसोर जादों ओमफ्राय आदाया मिमांखौ खोनाखादोंमोन दा मिमां सोदोबखौ सिगाङाव ओरैनो सिगाङाव खोनाबाय दा सिमां मिमांनि सिमां होननाय मोनसे सल'बो दंमोन नङा होमबा बोरैबा रायजोफोरनि अननायाव माने मिमांनि सल'आ बेनो थारमाने बेयो मोनसे बर' जायगामोन बिराद गिदिर मोनसे बर' जायगा मिमाङा ओमफ्राय बेयाव गेरमेर दैमाया फैनानै माने नै बिथिं गिबि बोहैलांबाय पाट जालांबाय आरो फैनानै ओरैहाय खोला बोहैलांलायबाय पाट जालायबाय माने बे गेरमेर दैमाया माने भाग खालाम माने सिमां बायदि जाना थालांबाय आरो मिमाङा बे टटेलि बर' गामि आरो पियर बर' गामि ओमफ्राय बेयाव न'खरनिसो बेलेग गुबुन जाथि दंब्लाबो बिसोरबो जोंनि बर' हारियानो आरो दाथ' बर'आव हाबजोब्बाय बिसोरो माबायदि मोनदों आदा मिमाङाव फैनानै गावखौनो बर' गामि बायदि मोनदों ना एसे फिलखौ बर' गामि मोजां मोनफैयो आरो थारमाने आंबो गामियाव थानानै रायजो जानो मोजां मोनो मानसि आं गामि ओनसोलखौ मोजां मोनो माने गामियाव जोङो हायोबा थाबायनाय नामैनो मालाबा जिंखिया खाब्र'नानैबो जानो हायोना ओंखायनो आं गामिनि माबाखौ नेचारखौ आं गारनो हाया जिहेथु जों बर' फिसा नालाय नङा होमबा जोंनि माबायानो गामि माबाखौसो मोजां मोनखायो नङा होमबा आदाखौ जों मोननानै बहुत मोजां मोनदों जिहेतु जों उन्दै समनिफ्रायनो आदानि मेथाइजोंनो माने देरबोनाय आदाबो माने मोननैसो मेथाइ दहाय होनाय बायदिनो जुलिनि देंखो आरो मोनसे आदाना दङ मुसुलपुर टाउननि हाथासे होनाय सिख्ला जानांगौ बेबो आकाश माने बिबाजै नामखौनो होननाय जादों आरो मोनसे दङ फेरेफे फेरेफेखौथ' दिनै मोसानांगोन एकदबारे ओमफ्राय आरो लेटेस्ट दिनै फिटिं जाबाय बियो लिंसार फंबाय ओमफ्राय फुजि ओमफ्राय बे उदालगुरिनि मिथि नार्जारि ओरैनो मेन रला बिसोर आरो दा दिनैनिफ्राय आराम खालामबायनाय खोनादों ओमफ्राय आं ओंख्रि फंबाय माने ओंख्रि माने बे बेवहाय फुजिनि खबर लाहरदोंमोन नालाय दिनै बेखौ जास्ट खोनादों
방송 풀자는 미치는 그 소리야. Thank you.
Saya Yogani. Saya Hidayudani. Saya Hidayudani. संसार जागोन दाउ बिगोन मैगं बिगोन Say